बर' बिजोंनि गुदि फरायसालिनिफ्राय जागायनानै गोजौ थाखोनि फरायसालिसिम जोङो मोनसे मावथांखिनि गेजेरजों बेवहाय जिखिनि गुन गोनां सोलोंथाइ लानाय आरो जिखिनि आदब सोलोंनायनि जि आंखाल बेफोर ओनसोलनि फरायसालिफोरखौ जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे गिबि हाबाफारिजों जों जागायनानै दिनैनिफ्राय लानानै गोबां फरायसालियाव जेरै नैबे नांदरबारि एल पि स्कुलाव जोबोद गोथौ ओनसोलाव गोलैयो नाथाय बेयाव गोबां फरायसा दङ जों मिथिनायाव 55सा फरायसाफोर दङ बेयाव दा बेजों लोगोसे बेयाव बिनि गुबै फोरोंगिरि बेयाव सासेबो गैया नाथाय गुबुन मोनसे फरायसालिनि फोरोंगिरि सासेखौ बेयाव एटाचमेन्टआव हरनाय जों मिथिनो मोन्दों नाथाय दिनैनिफ्राय जोङो बेयाव 1000नि जि फरायसालिफोरखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फोरोंथाइ बादा होलांनाय बा टिउटर हिसाबै बेवहाय जोंनि भलन्टियार्सफ्रा जोंनि एबसुनि मावथिफ्रा बेवहाय खामानि मावगोन आरो बेवहाय बिथांमोनखौ सोलोंथाइ होनायाव मदद होलांनायनि थाखाय दिनैनिफ्राय जों बेयाव जागायनाय मोनसे हाबाफारि जों लादों आरो बिनिखायनो दिनै बेबायदि हाबाफारिखौ लानो गोनां जादों मानोना दिनै जों नुदों जे गोबां गामि गिदिर गिदिर आरो जोंनि ओनसोलफ्राव एल पि स्कुल थानाय बा एम इ स्कुल थानाय बेफोर गोबां फरायसालिफ्राव फोरोंगिरि गैयैनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा बे फरायसालिखौ नागारनानै गुबुन फरायसालियाव थांनाय एबा गुबुन बेबादिनो फरायसालियाव थांनो हायैनि थाखाय स्कुल गारनांनाय बेबादि गोबां थासारि जोंनि ओनसोलफ्राव दङ दा बेनिखायनो दिनै जों रावखौबो नेयालासिनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जों नैबेयाव जागायनाय हाबाफारि बादियैनो आरोबाव जों गोबां मोनफ्रोमबो जिल्लायाव आसामनि जेराव जेराव बर' बिजोंनि फरायसालिफोर दङ जोंनि बे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बादियै जोङो जोंनि गासैबो भलन्टियार्सफ्रानो जेराव जेराव गावबागाव ओनसोलाव मोनहासौवो बेवहाय जोंनि रोंगौसा भलन्टियार्स बिथांमोनहा बेवहाय फोरोंगिरि महरै बेयाव बिथांमोनहा माने फोरोंनाय मोनसे बेबादि मोनसे बानस' फोरोंनाय खामानि मावगोन बिथांमोनहा बे दायित्वखौ बानस'नानै फरायसाफोरखौ गियान होनायाव आदब सोलोंनायाव मदद खालामगोन आरो बेयो जोंनि दिनै बर' हारिखौ मोनसे सोद्रोम समाज आरो जौगा समाज दानो थाखाय आरोबाव जोङो दिनै गोजौ थाखोनि सोलोंथाइ मोनहोनो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लाहैनो थाखाय आरो आदब सोलोंनो थाखाय दिनै गुदि थाखोनिफ्राय जागायनानै जेसेबां जेंना दङ बे जेंनाखौ बोस्रांनो थाखाय जेसेखि खामानि मावनाय जोङो साखाफारा जानायनि गेजेराव नैबे मोनसे बिराद गिदिर मोनसे जोंनि साखाफारा जानाय मानोना गुदि थाखोनिफ्राय थिग जायोबानो गोजौ थाखोसिम गासैबो फरायसाफ्रा कनफिडेन्स एबा मोनसे गोसो आरो बोलोखौ लानानै बिथांमोना दावगालांनो हायो आरो सोलोंथाइ लानायनि आदब सोलोंनायनि जे मोनसे गोसो बेखौ बिथांमोना फेहेरना लांनो हायो आरो बिनि थाखायनो दिनै नैबे नांदरबारि एल पि स्कुलाव जोङो नैबे हाबाफारिखौ जागायदों आरो बिनिखायनो बेयाव नोंथांमोननि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायगोन जाहाथे बेबादि गोथौ ओनसोलाव जोंनि दख'रानि सिङाव एबा जोंनि गुबुन गुबुन एबसुआ माखासे ओनसोलाव सौहैयै जायगाबो थानो हायो दा बेफोरबायदि ओनसोलनिफ्रायबो जुदि बेबादि माखासे फरायसालिफोर दङबा जोंनो मिथिहोयोबा मोजां मानोना बेवहाय सरकार बिथिंनिफ्रायबो जों दाबि खालामनाय बादि गोबां बिथांमोना फोरोंगिरि थिसननांगौ दाबो खामानि मावनो हायाखै आरो बे दाबिया अरायसम थाबाय थागोन आरो बेखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद ज'यै बिनि बिथिंजों जोङो नोजोर बोनानै खामानि मावगासिनो दङ गभर्नमेन्टजों सावरायनाय आरो गोदान फोरोंगिरि थिसननांगौनि थाखाय बिथांमोनखौ नारसिननाय बे खामानिया सोलिबाय थागोन अदेबानि बिथांमोना हरनायनि सिगांबो गोबाव सम बिथांमोना हरनो हायै मोनसे प्रसेसनि थाखाय बदाय बेबादि फरायसालिफ्रा दिनै फरायसाफ्रा फोरोंगिरिनि आंखालाव गियाननि आंखाल जानानै थानो गोनां जायो दा बिनिखायनो जों बे आंखालखौ सुफुंनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि खेबनि थाखाय नांदरबारि एल पि स्कुलनिफ्राय नैबे हाबाफारिखौ जों जागायदों नुनो मोनदों दे बर' फरायसालिनि जे जेंनाफ्रा गोदोनिफ्रायनो सरकारजों सावरायबाय थादों बर'नि गुबुन गुबुन आफाद आरो संगठनफोरजों नाथाय दिनैसिमबो मोगथां महराव सरकारा बिनि सायाव दा नोंथांमोना बिनि सायाव माबायदि गोख्रों राहा लानो सानदों बिनि सायाव जोङो जि फरायसालिजों सोमोन्दो थानाय सरकारजों सुफुंजानांगौनि जेंनाफोर बेखौ जोङो अरायसम जों नारसिनबाय थादों सावरायबाय थादों मानो होनबा बे मोनसे कन्टिनिउवास मोनसे प्रसेस जायो नैबे फरायसालिनाबो नांदरबारिनाबो एल पि स्कुलनि फोरोंगिरिफ्रा रिटायार जानायनि उनाव लोगो लोगो बेयाव गोदान फोरोंगिरि थिसननायनि जे प्रसेस बेवहाय आरो गोदान नियम निथि फैनायनि उनाव केट क्वालिफाइड टिचार दिनै थिसननांगौ दा बेबायदि माखासे माने सरकारनि जे राहाफारि लानाय बिथांमोननिया जोबोद स्ल' जादों बेखौ जों मिथियो दा नाथाय बिनि थाखायनो जोङो बिथांमोनखौ बारंबार नारसिनो आरो खावलायो जाहाथे आथिखालनि बिटिआर सरकारजों लोगोसे आसाम सरकारा लोगो नांनानै बे जेसेबां फरायसालिफ्राव फोरोंगिरिनि आंखाल आरो लोगोसेहाय जेसेबां फरायसालिफ्राव दिनै बे ओनसोलाव अंगनबादि सेन्टारबो गैया होननानै जों मिथिदों मानोना बेवहाय 55 जन फरायसा थानाय मानि आरोबाव बे फंबाय बिनानावमोन बायदि आरोबाव गोबां गथ'साफोर बे ओनसोलाव दङ दा बिनिखायनो बे नांदरबारि गामियावबो मोनसे अंगनबादि सेन्टारनि थाखाय गोनां जाबाय आरो फैबाय थानाय गोदान सोलोंथाइ आयेन खान्थि बादियै दिनै फरायसालियाव एल पि स्कुलाव अंगनबादि सेन्टारा कम्पालसारि थाफानांगौ आरो दा बिनिखायनो जों बेफोर गासैखौबो नायजोबनानै दुलाराय बर' फरायसा आफादा
बेफोर फेक्ट फाइन्डिंखौ जों खालामनानै जों सरकारनि फारसे जोङो मोनसे रिपर्ट जों दाखिल खालामगोन आरो जाहाथे बिथांमोना बे मथे खामानि मावनो थाखाय जोंनि दाबिफोरखौ थाबै सुस्रांनो थाखाय राहा लायो। बिनि थाखाय जों दिनै बे हाबाफारिनिफ्राय बिथांमोनखौ जों खावलायो।